खुलुमबाय बयनिसिम ओइ रना आंखौ बानायनो होग्रो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै मोनाबिलिनि एसे बार जानो होनना फैदों आरो लोगोसेनो गारिया जि फैखायो र' थांग्रोथो गारिया थांग्रोथो र' ओमफ्रायो मा होनो जोङो माने माइब्रा माइरंबो माने माइरं नङा माइसो दे ना माइब्रा माइबो लांनो फैखादोंमोन नालाय मादैमोननाव ओमफ्राय जोङो बे लावगावा माने लावगाव गेट आरोना बेयो ओमफ्राय खाथि जायो नालाय जों एसे बेरायफैबाय आरो मोनाबिलिनि आगै बोराय आं आरो बे उनथिंजा दङ मादैमोनबो ओमफ्राय एसे बेरायबाय आरोना थान्दा थान्दानो थान्दा बोथोरखा आरो थान्दा थान्दाबो ओमफ्राय दैया रानजोब्बाय नै इनियाबो मोजाङानो ना बेरायनो मोजाङानो होनदो এই বালাকে সানা করে নাও गोजौ गारि फैदों नामा होनदो बालाके नुदों ओइ बालाके इयाव खनसे जों फैनायाव ओइ थांनाय बोसोराव फैदोंमोन ना जों ओमफ्राय जि ना मोन्दोंमोन ना इयाव बालाया Iya, kalau dong. Mbak, meथाइ जानो खिनिखौ दङ दङमोन लायदो मेथाइ जायालै इयाव बै सगाव लोंहैगोन साहा आगोलथिंजा थांनि फैनाय इयालागि नायनो सिगाङावहा दखान दंमोन दै आगोलाव जों खनसे फैबाथाय ना मोनायाबा जि मोजां नुगौमोन जायगाफोरखौ ना ओमफ्राय दा मोनाबाय नालाय उपाय गैया आरो जि खोमसि खोमला जाजोब्बाय जोंनाबो फैनायानो लेट जाखाबाय नालाय ओरैनो मोनाबिलिनि बेरायबाय आरो एसे मा होनो ओमफ्राय दा बारा माबा बांला बेसे गोथौ जागोन इ दैया गोथौथार खोमा ना साहा लोंलांसै ना लावगावनि माबायाव मा होनो सगाव बाजाराव मानसिफोरा बारा बाययाव पिकनिक जाफैदोंमोन जायोथ' जानुवारियाव फैयो हुस्सा ना खनसे जों बेरायनो फैनाया जिउ जानुवारियाव गोसोआव दंना गैया नोङो इबारनि नङा आंनि समाव माने जेबो इदि इउटुब खुलियाखैमोन आरो गोसोआव दंना नोङो स्कुटिजों फैलायनाया सानैजों थौ साहा लोंनोसै आंखौ गोजांबायानो थालांगोन ना गारियावसोथ' थालांगोन ना थांफागोनबा दाबा फैनायानो लेट जाखाबायबा जोंहा सानफ्रोमबो बिदिनो आरो मालाबा लोंलांगोन दे आबैया मिनिना थैयाथ' दायो जोङो लावगावहा बेरायना फैनानै लावगाव गेटखौ नायना फैनानै मादैमोननाव हाबनानै ओमफ्राय दायो जोङो जोंनि सालबारि दिनै हटेलावहा हाबदों दा माबा मोनसे जानोसै मोनाबिलि थाखायबो नालाय साहाबो लोंसैना কিরকম রাখছে মোমো খায়া ভালো লাগছে গরম না ঠান্ডা জ্বালা লাগছে বন্ধু বিলটা কত হয়েছে বিল কত হয়েছে আমার গোটা মোমো একটা পানি 3টা আইসক্রিম আর নয় ফুল ডাবল ফুল
দুটা মোমো 3টা পিসেল এটা হাফ হাফ পানি আপনার কেন লাগছে খাইয়া Moza langsai. Moza ini. Dengan lagi kelana kuna nanga, moza pun dia. কোনটা লব Marai lah ya. Kunta kuntin ada nama tu bah. Oमफ्राय नै दायो जोङो मुजारि लाबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय जोङो दायो एसे दायो गोजां बोथोर सफैबाय नालाय ओमफ्राय जोङो सालबारियाव फैनाय फाजेनो दायो मुजा लाबाय आरो आंनि बोराइजों आंजों ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो